Hi everyone, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय सनाफोर। आंनि दिनैनि ब्लगखौ एसे टाइम होनानै नायलांदो सनाफोर। आङो दिनैहाय फिसाजोखौ हस्पिटालाव पलिअ दौहैनांदों। ओमफ्राय पलिअ दौहैखांनानै बिफां गायनायनि फर्म जमा हैगोन जोंनि बिउआव 10,000खौ मोनसिगोननो सनाफोर। जोंना दिनैहाय फर्म जमा होगोन, फर्म साबमिट होगोन आरो। नायलांदो सनाफोर आंजों लोगोसे। सनाफोर नै जोंहा दा बिमा फिसा नानिखौ पलिअ दौनो थांनो नागिरबाय जों गामिनि हस्पिटालाव। जों न'निफ्राय बारा गोजान जाया, 5 मिनिटसो लायो आरो साइकेलजों थांबा। आयौ गोराथार। थांसै जोंहा दा बिमा फिसा। नै दोनलांग्रायाबो जोंना। गामि दखान मोनफैबाय। हस्पिटाल मोनफैबाय जोंहा, जों गामिनि हस्पिटालखौ। लोंलायदों नामा? दे दे जाबाय। खारथारलायबाय आरामनो। नै जोंहा पलिअ दौखांनानै फैबाय। नै मालाय मेथाइ मोनजोब्बाय बिस्रा। नै मालाय बिस्रा दिनै रबिबारखाय बिब' फंबाय होख्लायलायबाय गेलेनाया। जि गेलेनो लुगैयो बिसोरो स्कुल बन्दबाथाय। नै रोङानो। सनाफोर आङो हस्पिटालनिफ्राय पलिअ दौखांना फैबाय दा। दंफां गायनायनि 10,000 फैसा मोनगोननि फर्म जमा हैथांसै सनाफोर। नायलांदो जों गामिनि फोथाराव जमा लागोननो जोंनि बिअनिया। सनाफोर नायलांदो आंजों लोगोसे। आंहा थांनो ओंखारबाय। थाबायगासिनो आंहा फर्म जमा हैनो। थाबायगासिनो आंहा सनाफोर फोथाराव फर्म जमा हैनो थाखाय। नानि जोंना लोगोफ्रा सहैजोब्बायनो। जों गामिनि स्कुलनि गेट मोनबाय। मोनफैबाय आंहा दा नै जमा लाग्रा जायगायाव। जोंहा लाइन जाबाय। नै जोंहा फर्मखौ होनानै फैखांबाय लोगोफोर। नायदो नेना लोगोफ्रा। हुंगालाथार।
Moजां मोजां गोमो दं दंनाय